तामुलपुर जिल्ला बगाजुलि पानी टेंकिनि MBBS डिग्री उथ्रिसारनाय भुमित बसुमतारीखौ ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बरायदों। तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालाम पानी टेंकिनि गणेश बसुमतारी आरो हिरिम्बा बसुमतारीनि फिसाज्ला भुमित बसुमतारीया ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों। बावैसो सान सिगाङाव फोसावनाय MBBS डिग्रीखौ तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय उथ्रिसारनो हायो भुमित बसुमतारीया। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों नेट आनजादाव उथ्रिसारनायनि उनाव तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय भुमित सरगियारिया। गावनि बे गिदिर जाफुंसारनायाव थुलुंगाखां आरो मदद होनायनि थाखाय बिमा बिफाजों लोगोसेनो आंगो बिदाखौ साबायखर बावदों भुमित बसुमतारीया। बिथांनि बे जाफुंसारनायनि लामायाव ओनसोलनि समाज सिबियारि मेलेमजिबि सुबुंफोर आरो बगाजुलि दालाइ एबसुनि मावथिफोरा गोजोननायजों बिथांखौ साबायखर बावदों। बिमा बिफाजों लोगोसेनो भुमित बसुमतारीखौ आर'नाइ आरो बिबार होनानै बरायदों। MBBS डिग्रीखौ मोनफुंनो हानानै फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि सुबुंफोरखौ गोनांथि समाव मदद आरो थुलुंगाखां होबाय थागोन होननानै फोरमायथियो भुमित बसुमतारीया। फरायनाया आं उन्दैनिफ्रायनो माबाखामोन एसे आखा फाखाखामोन। आं माने उन्दैनिफ्रायनो फरायनायाव बारा गाज्रि नंखायामोन। स' एक्चुअली आंना नीटनि बारा माबा गैयामोन, इन्ट्रेस्ट गैयामोन। आंखौ आदाया बुंबाय नीटनि कोचिं ला आफ्टार 12। स' बिनि उनाव आं कोचिंखौ लानाय जाबाय। ओमफ्राय सिन्स इमान मोजां माने गाज्रि नङामोन फरायनायाव। स' बिदिनो फार्स्ट आटेम्पआवनो आंना क्लियार जाबाय। स' बिराद मोजां मोनदों दालाय माने मोनसे स्टेजखौ पार खालामबाय आं दा। आरो दंबावो गुबुन फिउचाराव बेलेग बेलेग दंबावो। स' आं आंनि बेस्ट होगोन जियानो जाया मानो। आं हायो माने आंनि माने मानसिफोरखौ बा कमिउनिटिफोरखौ सार्भ खालामनायाव आं गिभ माइ बेस्ट। बिनि थाखाय 11-12आव साइन्स कर्सखौ लानांगोन। माने 11-12आव मोनथाम कर्स दं, साइन्स, आर्ट्स, कमार्स। दा बे 11-12आव साइन्सखौ लानांगोन। आरो बिनि उनाव कचिंआ अपसनेल। कचिंखौ लाबाबो जायो लायाबाबो जायो, खिन्थु कचिं लाबाथाय मोनसे एडिसनेल हेल्प जायो माने। स' 11-12खौ साइन्स लानानै जास्ट एप्लाइ खालामनांगौ। माने बिदि गैया जे बेखौ माने कचिं लायाबा नों नीट होनो हाया। नों साइन्स लाबानो नों नीटखौ होनो हायो। नों कचिं ला दाला नों एटलिस्ट एप्लाइ खालामनो हायो। खिन्थु कचिं लाबा मोनसे हेल्प जायो आरो माने आजिखालिथ' कम्पिटिसन लेभेला बहुत टाफ। स' कचिं लाबाथाय हेल्प जायो। मोजां मोनदों आं बिदि एटलिस्ट सिनायजाबाय दा माने मोजां मोनदों आरो बहुत मोजां मोनदों।